आगोलाव जा जाबाय जाबाय, दिनैनि गेजेराव, दिनैनि दिनाव बेफोर जानो नांला। गाहायै आसामाव मोनसे समाव गुबुन गुबुन माने थिउरि हान्जाफोर दंमोन, बिसोरनि थाखाय बेफोर जादों। खिन्थु दिनैनि दिनावबो नुनो मोनबावो जे थिउरिया हान्जा गैयाब्लाबो माखासे मानसिफ्रा एसे आबेगिक भाबै, इमसनेल भाबै, माने गाव मोजां मोननायखौ देरहाहोथारनांगौ होननाय मोनसे सानस्रिया थायो। आसलथे बेबायदि जानो नाङा, मानोना मोनसे हादरनि नोगोरारि हिसाबै बेहा मोनसे उदांस्रि दङ, गाव जायखौ मोजां मोनो बेनो भट होगोन। बेखायनो बेखौ जोर जुलुम खालामनानै जेब्लानाखि माने गावनो होथारनांगौ होननानै जेब्ला साननाया फैयो, अब्लानो बेफोरबायदि जेंनाया फैयो। तामुलपुर समस्थिया जोंनो मोनसे बिराद प्रेस्टिजियास मोनसे कनस्टिटुवेन्सि। दा बेवहाय जोंहा सानै स्टालवार्सफ्रा बेवहाय कन्टेस्ट खालामदों। मानिजाथाव मुस्रि बिस्वजित दैमारि, आसाम आयेन आफादनि आथिखालाव बिथाङा बुंथिगिरि, जोंनि बिटिसिनि मोनसे समनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सार, बिथाङा बेवहाय कन्टेस्ट खालामदों। दा बेवहाय जि मोनसे जाथाय जादों, बे जोंनि थाखाय जोबोद आनफर्सुनेट आरो बेफोर जाथाया खुनु पयधे ग्रहनजग्य नङा, बेखौ गनायथावना नङा। आरो आं खावलायगोन जे जोङो डेम'क्रेसिखौ, जोंनि बिसायख'थिखौ जों बे रोखोमनि लांनो नाङा। रायजो राजाफ्रा जायखौ मोजां मोनो बेखौ होगोन आरो रायजो राजाफ्रा बिथांमोना दिनैनि दिनाव जाम्बा जाम्बि नंलिया, बयहाबो मोनसे साननो हानाय गोहो दंसै। कनसाइन्सनि गेजेरजों बिथांमोना भटखौ होगोन, बेखौ गनायनांगौ, बेखौ आं खावलायो। जोंनि आसामनि गेजेराव मोनसे रायखांथावना मोनसे समस्ति आरो बिटिसिनि सिङावबो मोनसे क'क्राझारनि नैथियाव उदालगुरि, बेवहाय सानै माने गोख्रों गोख्रों हाइ प्रफाइल दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। सासे जाबाय मुस्रि दिपेन बर', हारिनि थै थां नांसोमबोनानै खामानि मावबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि, आथिखाल बिथाङा राजखान्थि फोथाराव ओंखारबाय। आरो सासेया जाबाय 20 बोसोर एमएलए, बेनि गेजेराव बिथाङा 10 बोसोर मन्थ्रि, बिथाङाबो बहाय ओंखारदों आरो आथिखाल बिथाङा बिटिसिनि लेङाइ गाहाय एबा डिपुटि चिफ। आङो बेवहाय माने सोर मोजां सोर गाज्रि बेखौ बुंनो लुबैयाखै। आं बेखौल' बुंगोन जे बिथांमोनहा जिहेथु बेवहाय कन्टेस्ट खालामदों, माने अल दा बेस्ट। बिथांमोना जायनो बांसिन भट मोनगोन बेनो देरहासार जागोन। आं बेनि थाखाय बिथांमोननो हुबेस्सा हरबाय। लोगोसे पुलिस खुंथाइ बिथांमोनखौ आङो दिनै खावलायगोन जाहाथे बिथांमोना ल' एन्ड अर्डारखौ खोब नोजोर होयो आरो बेनि गेजेराव जोंहा राजखान्थि हान्जा बिथांमोनहाबो जाहाथे बे मोनसे फोरबो हिसाबै लायो, बेखौ माबा मोनसे गावजों गावनि एना एनि हिसाबै लायालासिनो फोरबो हिसाबै लायो, जाय रायजोफ्रा भट बांसिन होगोन बेनो देरहालांगोन, बे हिसाबै लानानै बिथांमोना आगोलाव जा जाबाय जाबाय, दिनैनि गेजेराव, दिनैनि दिनाव बेफोर जानो नांला। गाहायै आसामाव मोनसे समाव गुबुन गुबुन माने थिउरि हान्जाफोर दंमोन, बिसोरनि थाखाय बेफोर जादों। खिन्थु दिनैनि दिनावबो नुनो मोनबावो जे थिउरिया हान्जा गैयाब्लाबो माखासे मानसिफ्रा एसे आबेगिक भाबै, इमसनेल भाबै, माने गाव मोजां मोननायखौ देरहाहोथारनांगौ होननाय मोनसे सानस्रिया थायो। आसलथे बेबायदि जानो नाङा, मानोना मोनसे हादरनि नोगोरारि हिसाबै बेहा मोनसे उदांस्रि दङ, गाव जायखौ मोजां मोनो बेनो भट होगोन।